हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सानसु बर' इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायफिनबाय आरोना लोगोफोर दिनै आं मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों आरोना लोगोफोर न'नि खामानि मावनाय आरोना नोंथांमोना बेखौनो एसे नायलांबाय थादों आरोना भिडिअबो खालामनाय जाथाराखै नालाय दासान्दै ओंखायनो दा ब्लग भिडिअखौनो लाबोनोसै आरोना न'नि खामानि मावनायफोरखौनो देखायनोसै आं लोगोफोर नोंसोरनो बेखौनो एसे नायलांबाय थादों आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जोङो एसे मेगि जाना लाग्रोनि आरोना मेगि जाखांनानै खामानिखौ मावलांबाय थानोसै आरोना मा खामानि मावो आङो नायलांदो आरोना नोंथांमोना लेट्स ग लोगोफोर मेगिखौ जाग्रोना लानोसै लोगोफोर नायजानोसै जानानै ओमफ्राय मोनानि ओंखामफोरखौ संसै आरोना खामानि मावनानै जानोबा सिनायसो जा एवना होबासो जागोन आङो एवना होबा जाया नंगौ नामा औ बिनानावनि एवनाय दंबा दंना होगोन नामा आं रावखौबो होननो रोङा लोगोफोर जोंनाव सासे फैदों आरोना बिनानाव आमाइनि फिसाजो आंजों रायज्लायनानै फैदों नों एसे दावनानै जानोबा होबालाय जागोन होबानो जाला अननाय दंबा होगोन नामा बिराद गाज्रि लोगोफोर बियो एसे उन्दैयावनो हाबा जाबाय ओमफ्राय जानानै एकदमबारे जुमाय लोंसोयो फाग्लिथार जुमाय फाग्लि मानसियानो मा बुंखो आब' नाय लोगोफोर जाखांबाय आङो लोगोफोर नाय एफा बुरजा थोरसि सुनोसै आरोना लोगोफोर नायलांखादों नोंसोरो बे थोरसि सुनायखौनो जिराय मावाबानो मोनजाया लोगोफोर मा खालामनानै उफाय गैया हिन्जावसाफोरनि खामानिया बेनोसैने मा हिन्जाव मा हौवाने हौवाबाबो खामानिखौ मावनांगोन लोगोफोर होमबासो मोनजाया खामानि मावबाथाय मोनजायाना लोगोफोर नै माबा माबि रायज्लायसिगोन आरोना आंना बिब' आरो बिनानाव मोना बहा थांनो बहा थांनो सुजु लोगोफोर नाय सुखांबाय थोरसिखौ लोगोफोर नाय मोनानि ओंख्रिया खुमब्राजों ओमफ्राय आरो दालिजों संसै आरोना लोगोफोर खुमब्रा लेबनि आं आंना लोगोफ्रा लोगोफ्रा जुमाय फाग्लिथार लोगोआनो आंबो जुमाय लोंग्रा जाबासो जासिगोन नामा लोगोफोर खुमब्राजों दालिजों संसै ओमफ्राय पटल फ्राय एवनोसै लोगोफोर खामानियानि पटल फ्राय थांनाय बेयावसैनो पटल दंमोन प्लास्टिकआव ओमफ्राय खिरखा गंसे लाबोदों हराखै हरा दे हरा जोंना बे सानजारि बाथारि माबानाय औ बिथिं आरो लोगोफोरा आंनिया बेनो बिराद लोगो फैयो लोगोफोरा आंनिया आंनि लोगोफोरखौ नायना लादो लोगोफोर खानायखौ सुखांखाबाय गरम ना दा खालामाबा इबार माइ गाया आंखौबो लिंदो माइ गायनो
Nah, video खालामनाय मानसिफोरालाय नुवा माबा मोनो गायगोन आंबो हाजिरा गायगोन भिडिअ खालामनाय सामनाय जेबो मिथिया आङो फैसा मोनबानो जाबाय फैसाल' नांगौ आंनो माइ गायनाय खालामबाय था भिडिअ खालामगोन दा निजा खालामनो जाबाय बुरिया सिन्दुखौ नोंनिफ्राय गिलाखा दोनैयो लासे माबायाव लासे खैना गिदिर जिया आरो बुंनाय गोनोखो सिमा खालामा फिलिमनि माबा नांसिगोन बेखौनोथ' ओमफ्राय आइलि खालामनानै आंनिया इमान गोलाव सिन्दुरा इमान मोनजागोन आं होननाय बायदि ना सिन्दुर गोलावानो मोनजायोबालाय माथो होननाय बायदि लाबानो मबाइलखौ मादों आइ सिलायबाय मोसाखानाय दंखायो बेयाव लोगोफोर आंखौ जाथो जाथो होननानै मिनिसोयो आंनि लोगोफ्रा आरो बै सासेखौ नै आंनिया लोगोफ्रा थांसिगोन आरो ना नै सासे नुवाखै नोंनि बाय बाय होननायखौ थांबाय नै स' लोगोफोर दायो रेडि जाजोब्बाय आरो नै खुमब्राजों दालिजों बे माइरं बेयो खांख्रिखला ओमफ्राय आरो पटल लोगोफोर फ्राय एवनोसै ओमफ्राय दावदै एवगोन आरो ना लोगोफोर बेखिनिखौ सुनानै संसै आरो ना लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना स' लोगोफोर नोंथांमोननो आङो संनायखौ देखायनो हाथ'नाय नंला खोमसिसि किटचेन रुमाव लाइट गैया लोगोफोर मोनाबायबो खोमसिसि स' लोगोफोर दायो आं गासिखौबो रेडि संखांजोब्बाय आरो ना ओमफ्राय आं दा दसे जिरायबाय आरो ना लोगोफोर मोनखांजोब्बाय दा दसे थानानै जानोसै आरो ना लोगोफोर गुदुं गुदुं ना एसे सुगा होनसै आरो ना लोगोफोर स' लोगोफोर दा जों जानोसै आरो ना नैबे ओंख्रि नैबे बेदर दै बैयो बानलु बे दाउदै ओमफ्राय बैयो पटलजों खांख्रिखलाजों आरो ना लोगोफोर नै ओंखाम बेयो नै नानिजों आंजों जानोसै आरो ना नानिया बैनि नै नानिया लोगोफोर नायलांबाय थादो नोंसोर लोगोफोर जानायखौ एसे स' लोगोफोर दायो जों जानोसै आरो ना गासिबो रेडि जाजोब्बाय जानो थाखाय बिसोर जानायखौनो एसे नायलांदो आरो ना लोगोफोर mana जाया बे खुमब्रा जानांगौ गोथावसो जादो बेदरलाय जागोन जाया ओमफ्राय जानोसै लोगोफोर आंहा होदों नामा होदों नों होआसै नामा नानि Jangan salah kata. Ini tak bisa. Ini tak bisa. स' लोगोफोर दायो आं ओंखामखौ जाखांबाय आरो ना लोगोफोर ओंखाम जाखांनानै नै हाथाइखौ आनजिखांबाय गोजान जादोंना लोगोफोर नै ओमफ्राय आङो उन्दुनोसै आरो ना लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालामनो हादो लोगोफोर ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनो हो आरो ना लोगोफोर अनसायहरदो आरो ना लोगोफोर ओमफ्राय आरो नोंथांमोनखौबो जुदि सोरखौबा मदद खालामनांगौबा आंखौ खोन्थाहरदो आरो ना कमेन्ट्सनि गेजेरजों आंबो खालामनो हागोन नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै ना लोगोफोर बाय बाय